बाइक साखावनानै गोलैनाय नायनो फैदो र' साखावलाबायदोंमोन ग्लेमारखौ एगजास्ट होनानै मानसिफोर नुनायाव साखावबोबाय थादोंमोन नायनोसै माबायदि जादों कन्डिसना गोलैनानै माथो सेंग्रा टाइलाखो आराम ना কি হল কি বলে सोरनि सोरनियाथ' बुंखो नोंनियाव बुंद' नोंसोरनि बाथ्राखौ रावबो बुंनो हायाना नोंनियालाय आयो बुंलाय अबे enggak is आथिङा सेस ओरै जालाय ओइ फंबायना आथिङा दोलाजोब्बाय नैनाबो साथामनाबो सेस ओइ गोलैदो